दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों जों डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ लानानै दिनै जोङो जोंनि दुखुखौ फोरमायनो सानदों आरो लोगोसे जोङो खावलायनो सानदों। बाथ्राया जाहैबाय जे मैया जे ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनदों जे बिटिसिनि बारग' डेपुटि स्पिकार बिथां नेर्सोन बर' बिथाङा माखासे बर' फरायसा आफादनि सायाव बिथाङा नंखाय बाथ्राफोर फोसावदों आरो बेखौ जोङो दिनै दुखु फोरमायनो सानदों आरो बिथांखौ जे इयुनाव बेबादि मोनसे हारिनि सिनस्रि माहारिनि खामानि मावग्रा गोथार आफादनि सायाव जाहाथे नंखाय बाथ्राफोरखौ रायजोफोरनि गेजेराव फोसावा बेखौ जोङो बिथांनिसिम आपिल खालामनो सानदों। जिहेतु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समाव आनसलिकआवबो बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन। बे हिसाबै बेनि सायाव बिथाङा जि समाव खामानि मावदोंमोन बबे मेन्टेलिटिजों बा मा सानस्रिजों मा बिबान लानानै खामानि मावबोखो दिनै जोंनियाव प्रश्न जादों, मोनसे सोंलु सोमजिदों जे थारैनो बिथाङा आबसुनि बिबानगिरि नंमारगौना नंमारामोन। दिनै बियो जोंनि गोसोआव मोनसे सोंलु जादों जे बिथाङा जुदि एबसुनि सासे गोरबोआव बजबनानै बिबान लाबोनानै खामानि मावबोमारदोंमोनब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावो मा मावा बेखौ बिथाङा रोखा मिथिनांगौमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सामलायलांनो थाखाय बोरैहाय दैदेननाय जायो बेनि सायाव बिथाङा गियाना थानांगौमोन। दा बेफोरखौ जोङो दिनै नुवाखै। आरो बिथाङा जिहेतु मैया दाखालि जिहेतु बिटिसिनि थांनाय 5 बोसोराव बिथाङा डेपुटि स्पिकार सासे एमसिएलए हिसाबै देरहालांनानै 5 बोसोर राजखान्थियाव हाबहैदों आरो बे 5 बोसोर राजखान्थि खालामनायावनो बिथाङा हारिनि बे सिनस्रि बादि आरो गोथार मोनसे आफादनि सायाव गोबां माने एलिगेसन बा नंखाय बाथ्राफोरखौ फोसावनाया जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जों बेखौ दिनै फोरमायगोन। जे बिथाङा मैया माखासे बाथ्राखौ बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे राजखान्थि आफाद बादिसो जाबाय। जेरै इउपिपिएल माने आबसु, आबसु माने इउपिपिएल। बेथ' बोरै जानो हागौ? बिथाङा गावनो रोखा मिथिनांगौ। आरो बेखौ दिनै दुलाराय बर' फिसाफ्रा बा बुहुमनि बर'फ्रा मिथिया नङा, मिथिखायो जे बर' फरायसा आफादा जे मोनसे नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन। आरो दिनैसिम आबसुआ हारिनि थाखायनो खामानि मावबोगासिनो दङ। दिनै न'खर न'खर थांनानै दिनै गामिफोरखौ भिजिट खालामनानै माखासे जि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। दिनै आरो राजखान्थि बिथिङावबो जिहेतु माखासे मावनो गोनां थाबाय। जिहेतु थांनाय समाव जे बिटिआर एकर्ड खालामबाय, बे एकर्डनि माखासे दफाफोरखौ दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि जिथु बिबान आरो जिहेतु सिगनेटरि हिसाबै बर' फरायसा आफादनियाव दङ। बे हिसाबै आथिखालनि सोलिबाय थानाय सरकारफोरजों सावरायनाय खामानि मावनाया माब्लाबा समाव जाखागोन आरो बेखौ जोङो माने सावरायखानांगोन। खारन जों जेब्लासिम सावराया जोंनि जेंनाया सलुसन जानाय नङा। दा बेखौनो जुदि सरकारनि माने बाहागो होननानै साननाया बिथांनिया गोरोन्थि जादों आरो बिखौ बिथाङा स्पस्थ'यै प्रुभ खालामनानै होनाया मोजां आरो प्रुभ खालामनानै होनांगौ। जों बेखौ दखरा आफादनिफ्राय बिथांसिम खावलायहरदों। जों दिनै बिथांनि जिथु राजखान्थि जिखिनि मावबोदों बेखौ नायोब्ला इममेचिउर्ड जोङो बेबायदि नुनो मोन्दों बिथांनि खोथानिफ्राय। जे बिथाङा दासिमबो हाब्रु सारलानानै माने जोंनि समाजनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव अपमान खालामनानै माने बिदि खालामलायनाया जोंनि थाखाय जौगा मोनसे नेरसोनखौ जों नुनो मोना। बेबायदि सानलायनायखौ आरो बेबायदि मेडियानि गेजेरजों नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंलायनायखौ नागारनाया मोजां। बेबायदि आखलनिफ्राय सोलायनाया मोजां। दिनै राजखान्थि खालामनो सानदोंब्ला राजखान्थि सासे गिरि हिसाबै मोजां सासे राजखान्थिगिरि जानाया मोजां। खारन बिथाङाबो थांनाय 5 बोसोराव जा राजखान्थि खालामबोदों खालामबोआखै बेनि सायाव जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा रावबो मिथियै गैया। आरो बिथाङा जुदि सासे मोजां राजखान्थिगिरिमोनब्ला दिनै बिथाङा दिनै राजखान्थि गेलेनायाव इलेक्सनाव दिनै जेननो गोनां जानाय नङामोन।
बेखौ बयबो मिथिगौ। दा बेनिखाय बिथाङा मालायखौ आसि थुनानै दिन्थिनाय बेनि सिगां गावनि एसे बुजिना लानाया मोजां जे थाइसे आसिखौ मालायनो खिथिनायनिख्रुइ थाइब्रैया गावखौसो दिन्थिदों बेखौ गाव मिथिनाया मोजां। आरो जों नैबेखौ नुनो मोनदों जे बिथाङा माने पेसेन्जार मोननो थाखाय माने हरन होलाङो लामायाव थाङोब्ला पेसेन्जार थानाय फुल पेसेन्जार थानाय बासआ बिदि एसेबां हरन दामलाङा खिन्थु पेसेन्जार गैयै बासआ गोबां हरन दामलाङो जेब्लानोखि सक मोनहां मोनहां जायो आरो बांसिन दामो। थिग बिदिनो बिथाङाबो जानो हागौ नामा फैबाय थानाय इलेक्सन सम सफैनायखाय दिनै माने सिरि मोननानै नंबां जाबां माखासे खोथाफोरखौ बुंनानै माने गावहा माबा मोनसे मुलाम्फा जागोन बिदि सानदों जानो हागौ। नाथाय जों बेखौसो नुनो मोनदों बिथांनि बे खुगानि बे लागामखौ जुदि हमथायाब्ला बेजों बिथाङा जि साननानै खामानि मावनो सानदों बेनि सोलायै माने गोरोन्थि आरो नङाब्ला गाहाय लामाथिंसो बिथाङा थांगोनखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो दिनै स्ट्रंलि जोङो बिथांखौ खावलायनो सानदों जिखिनि एलिगेसन लाबोदों दखरा माने आबसुनि सायाव बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बिथाङा जि एलिगेसन लाबोदों जे आथिखालाव गथै जिथु फाइनेन्सियेल रांखान्थियारि सरकारनि बिथिंखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादा माने लाजोबबाय जाय बेबायदि खामानि मावजोबबाय बेबायदि बुंनाया बिथांनिया जुक्ति गैया। बिनिखाय बिथाङा बेबायदि अजुक्ति खोथाखौ बुंस्लायस्लाय माने स्पष्ट खालामना होनाया मोजां जे बिथाङा उइथ प्रुफ खालामना होनांगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा बबे बबे एंगेलाव माबायदि जादों। दा बिनिखाय बिथांखौ जोङो दखरा आफादनिफ्राय खावलायदों आरो जों दखरा आफादा जोबोद दुखु मोनदों जे बिथांखौ जोङो ओनसोलनिनो सासे माने बारग' बुंथिगिरि होननानै बा लेङाइ बुंथिगिरि होननानै जोंहा मोनसे सनमान होनाय दङमोन। नाथाय बिथांनि नैबेबायदि ससियेल मिडियायाव माने इमिटिउर जिथु बिबुंथिफोर लाखिदों बा मिडिया ससियेल मिडियायाव फोरमायदों बेखौ जोङो ओनसोलनि जानानै गोबां दुखु फोरमायदों आरो इयुन भबिसतफ्राव जाहाथे बिथाङा बेबादि माने जुक्ति गैयै बाथ्राफोरखौ आरो फरायसा आफादखौ अपमान खालामनायनि बेलायाव जाहाथे बिथाङा सांग्रां थायो नोजोर लाखियो बेखौ जों दखरा आफादनिफ्राय गोख्रों खावलायहरनाय थाबाय।